उदालगुरि जिल्ला भैरबकुंड ब्लकनि सिङाव थानाय चपनग प्राइमारि बिपिएफ हानजानि बानजायनायाव मैया दोलोआरि सांग्रांथि मेल जालाङो। आसामनि बारग' मन्थ्रि एबा उदालगुरि जिल्ला बिपिएफ दोलोनि आफादगिरि रिहन दैमारि, नेहाथारि नारायण उपाध्यायजों लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर नुजाथिनाय बे मेलनि गेजेरजों गुबुन गुबुन हानजानि सा 9 सोद्रोमाफोरा चपनग प्राइमारि बिपिएफ दोलोआव हाबो। मैया जालांनाय बे हाबाफारिनि गेजेरजों चपनग प्राइमारि बिपिएफ दोलोनि आफादगिरि खनेस्वर औवारिया गुबुन दोलोनि गोदानै हाबफैनाय साफ्रोमखौबो बरायना लायो होनना बुंनायजों लोगोसे आथिखाल इउपिपिएल दोलोनि सोरखारा जेबो मावनो हायैनि थाखायनो रायजोफोरा फिन बिपिएफ दोलोनि फारसे अनसायनाय फैफिनदों होनना ओरैबायदि फोरमायो। दिनै चपनग प्राइमारि बिपिएफ राजखान्थि दोलोनि जोंहा वार्कार मिट दंमोन आरो बे वार्कार मिटआव दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि प्रिन्सिपाल आरो आइडियोलजिखौ मोजां मोननानै दिनै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि जोंहा 9निबो बारा सुबुंफोरा दिनै जइन जाफैदों आरो जों बिथांमोनखौ दिनै बरायदों। सार नोंथाङा बेनि बेलायाव मा बुङो दिनै खुद जाहैबाय? बेखौथ' थांनाय जिथु 2020 मायथाइयाव जिथु जोंहा काउन्सिलनि बिसायख'थि जादोंमोन, दा बे समाव जोंहा जिथु बिटिआर सुक्तिखौ लानानै रायजो राजाफोरा गोबां आसा फारिनानै दङमोन आरो जायनि जाहोनाव जोंहा इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय गोबां एसुरेन्स होदोंमोन उमुक मावगोन तुमुक मावगोन, नाथाय दिनै जों 3 बोसोर जालांबाय बिथांमोननि खुंथाय गोहोआ, खिन्थु बे 3 बोसोराव बिथांमोना रायजो राजानो जिखिनि मावगोन होननानै प्रतिश्रुति होदोंमोन, एसुरेन्स होदोंमोन, दिनै प्रेक्टिकेल फिल्डआव जेबो जायाखिसै आरो जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायानो मोजांमोन आरो बे राजखान्थि हान्जाखौनो जोङो समर्थन खालामनानै फैबाय थानाय 2025 मायथाइयाव हाग्रामा महिलारि बिथांखौनो जोङो शिफ्ट खालामनानै जोंनि जि मोननांगौ जोंनि गांनाय उखैनायखौ जों बिथांमोनजों थानानैनो जाहाथे जों मोननो हागोन बेखौ आसा फारिनानै बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव लैहोर लैहोर दिनै जयनिं जागासिनो दङ। बुंनांगोन दे दिनै जाय बर' सुबुंफोरा जोंनि नेशनेल पार्टी बिजेपिआव थांनाय बिसायख'थिनि समाव जइन जाहैदोंमोन, दिनै बिथांमोनाबो मोनसे सानफिननाय फैदों जे दिनै बिजेपिआव थानानै जोंदि माहारिनि थाखाय जेबो मावनो हाया आरो जों बिटिसिनि जिथु मोनखानाय जिथु पावार एन्ड फांसन दिनै मोनसेनि उनाव मोनसे आसाम गभर्नमेन्टआ दिनै कनस्पिरेसि खालामनानै लांफिनगासिनो दङ गोहोफोरखौ, बेखौ दिनै नुनानै बिथांमोनाबो बिटिसिनि जिखिनि जोंनि मेक्सिमाम अट'नमि जों पावार एन्ड फांसन मोनदोंमोन बेखौ रैखाथिनि सार्थआव जोंनि बर' माहारिनि इयुन पलिटिकेल जिथु सेफगार्डनि सार्थआव बिथांमोना दिनै गाव गावनि बिजेपि राजखान्थि हान्जाखौ गारनानै दिनै बिथांमोननि जिल्ला आफादगिरि कार्तिक बर'आनो होन, सोरबा रिन्जय बर'आनो होन आरो बिदिनो गोबां ब्लकनि आफादगिरि नेहाथारि सोद्रोमाफोरा दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दिनै जइन जागासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना हाजार जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जइन जागोन होननानै बिथांमोना जोंनो मोनसे आसा होदों आरो बिथांमोना फैगोन।